Motherland March, welcome. Welcome, welcome. Motherland March, welcome. Welcome, welcome. Motherland March, welcome. Welcome, welcome. Borotullaya Parti Lavı. Chiều lòng thơm, chiều lòng thơm. Borotullaya Parti Lavı. Chiều lòng thơm, chiều lòng thơm. Long live, long live. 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 गांधी हिंदुस्तानी सत्य समाज और इसके शास्त्री श्रीमान सर प्रोफेसर रमेश बरगुमासी हारिमुआ आफादनि मानना आफादगिरि बिजिरगिरिफोरा जोंनि बे हाबाफारियाव गोबां गेदेमा बिथिङाव बाहागो लानो राज्य सभानि मानगोनां एमपि आरो बे महोत्सवनि चेयारमेन बेयाव जोंनि मन्थ्रि उद्धव लोगोसेनो जोंहा बर' कसारि काउन्सिलनि चिफ बसुमतारी बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां आरो गोबां दैदेनगिरि दङ आं जोंनि ओनसोलाव बयनिबो मुंखौ लानो सानाखिसै गासै माहारिनि आफादफोर गुबुन गुबुन फरायसा आफाद माहारियारि गौथुमनि दैदेनगिरि बिबानगिरि मानगोनां बिथांमोन लाफैनाय बड'लेण्ड महोत्सवआव सफैनो हानाय गासै बाहागो लागिरि डेलिगेट्स भिआइपि भिभिआइपि आरो लोगोसे मिडिया फ्रेन्ड्स गिबियावनो आं साफ्रोमखौबो आरो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गोजान जायगा 2000 किल'मिटार दावबायनानै जि लामाजोंनो जाया मानो ट्रेनजों जा बा गुबुन गुबुन लामाजोंनो जाया मानो जोङो दिनै बेयाव थुबुर जाफैदों थांखिया मोनसेल' बड'लेण्ड महोत्सवखौ जाफुंसार महर होनाय बड'लेण्ड महोत्सवआ बर' हारिनि मोनसे आत्मा बायदि जोङो थांखि लानानै बेखौ ज' लोगो नांनानै खुंदों जाहोना जाहैबाय जोंनि हारिमुखौ भारत आरो मुलुग बेखौबो होफुंनो हानाय जायाखै आरो बेवहायनो गोबांथार गावजों गावनि गेजेरावबो बुजाबुजि बा खोथा दान्थे बिदान्थे गावजों गाव जालायलायबाय दा बे जानांनायनि जे मोनसे थासारि बेखौ लानानै आङो दिनै अर्गानाइजिं कमिटिनि जानानै दुलाराय फरायसा आफादनि जानानै बर' थुनलाइ आफादनि जानानै दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आरो हिन्दुस्तानी गामि साहित्य सभानि जानानै नोंथांमोन गासैनिसिमबो आङो दिनै निमाहा बिगोन आरो साबायखर बावगोन दा अब्लाबो जे नोंथांमोना सफैबाय बेयो जोंनि थाखाय गिदिरथार बाथ्रा दिनै नैबे समनिफ्राय जागायनानै
जे जोंनि गुबै हाबाफारि जे जोंनि बर' हारि दानायनि जेनाखि हाबाफारि जे जोंनि थांखि जे जोंनि दावहा नैबे फोथारनिफ्राय दायो दसे उननिफ्राय बियो जागायसिगोन दा बेखौ दिनै बेखायनो नोंथांमोननि खाथियाव जोंनि हाबाफारिया मा जागोन मिनिट टु मिनिट जोंनि हाबाफारिया मा जागोन सेकेन्ड टु सेकेन्ड जोंनि हाबाफारिया मा जागोन स्टेप बाय स्टेप जोंनि हाबाफारिया मा जागोन दा बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोरानो बाहागो लाफैदों जोंनि बिबानगिरिफोरा बाहागो लाफैदों आरो गोबां गामि ओनसोलनिफ्राय जोंनि फोरोंगिरि जोंनि समाज सिबियारि जोंनि धोरोमगुरु जोंनि सानथौगिरि गेदेमा नोंथांमोना बाहागो लाफैदों आरो जोंनि एक्सुवेलि बिबानगिरिफोर आरो गोबां कलेज इउनिभारसिटिनि स्कुलनि फरायसाफोर बाहागो लाफैदों जोङो बेखौनो जेरै थांखि लादों जे जोंनि समायना हारिमु जे जोंनि गोदै राव आरो जोंनि बर' हारिया जे सोद्रोम हारि बेखौ जोङो बुहुमाव गायसननायनि गेजेरजों बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जेरैबायदि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ सिमां आरो थांखिजों लोगो लादों बैसिम मोनहैनायनि दिनैनि बे बड'लेण्ड महोत्सव हाबाफारि जे हाबाफारियाव हादरनि माननीय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बाहागो लागोन दा बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनोबो जोङो मिथिहोनो नागिरदों जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो बिथांनि गेजेरजोंनो जोङो मुलुग दरबाराव जोङो मिथिहोनो नाजादों गुबुन गुबुन थाखोनि मानसिफोरनो जोङो मिथिहोनो नाजादों मिडियानि गेजेरजों जोङो मिथिहोनो नाजादों गोबां एजेन्सिसनि गेजेरजों जोंनि समायना रमायना दख'ना फास्रा जोंनि समायना गोदै राव जोंहा जे समायना मोनसे हारिमु दङ बर' हारिया जे मोनसे सोद्रोम हारि बे हारिया जे हादर दानायावबो लोब्बा दङ हादर दानायावबो गोजोन दानायावबो बे हारिया खामानि मावो बे बाथ्राफोरखौ जोङो गायसननो नागिरदों बेजों लोगोसे जोंनि 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानाय बायदि जे जोंनि गोजोन जानाय गोजोन थासारि मोननाय बेखौ जोङो हादर दानाय फारसे बोरै दावगाहोलांनो हायो आरो जे जोंनि गोजोनखौ जोङो बोरै अरायनि थाखाय खालामनो हायो जे गोजोनाव अनलायनाय थागोन खौसेथि थागोन दावगानाय थागोन गावजों गाव मान होलायनाय थागोन आरो जे गोजोनावनो जे जोंनि बिटिआर गोरोबथा मावफुंनायनि बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो दिनै लादों बेवहायनो माननीय गोरोबथा खालामनानै होग्रा हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनिफ्राय आरो बिथांनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जोंहा गोबां हास्थायनाय मिजिं दङ बेखायनो जोङो जोंनि खस्थ'नि गेजेरजोंबाबो जों बेवहाय फैनो गोनां जादों दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना जेन आदारवाइज लाया बेखौ नोंथांमोना जेन जेबो माने साना बेखौ जोङो सासे बिग्रायारि जोङो सासे जाथि दानायनि फायखि जोङो सासे भलन्टियार बेबायदि मोनसे साननानै जोङो एसे हजम खालामनांगोन मानो होनोब्ला जोङो सिगांनि दैदेनगिरि बिबानगिरि जोंनि सिगांनि मुंख्लं बिथांमोन जोंनि सिगांनि जाथि दानो थाखाय गावखौ बावसोमनाय बिथांमोनाबो लेबार लाजानो गोनां जादोंमोन बिथांमोनाबो सोरजोंबा बुंजानो गोनां जादोंमोन बिथांमोनाबो मालाबा उन्दुनो मोनबोआखै बिथांमोना इभेन गावखौनो गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जादों जातिखौ बेबायदि दिनैसिम नोंथांमोननि फाफ्लिसिम जोंनि फाफ्लिसिम लानानै फैदों आरो बे जोंनि फाफ्लियाव थानाय नोंथांमोननि फाफ्लियाव थानाय जेनाखि जाथि दानायनि हाबाफारि बेखौ जोङो बारलांनांगोन जोङो नोजोर लानांगोन बेनि थाखाय जे खस्थ' मोननाय बेफोरखौ जोङो एसे जोङो साइडआव दोननानै जे जोङो सासे हारिनिनो जोङो खामानि मावग्रा बिदि खस्थ'आ जेबो नङा बोथिसे ओंखाम मोनजायैया जेबो नङा बे बाथ्राखौ जोङो हजम खालामनानै लानांगोन गोबां हटेलाव थाग्रा बिथांमोनाबो हटेला मोजां नङा बेवहाय जानाय आदार गैया बेवहाय माने थानायनि मोजां सुबिदा दै साप्लाइ बेबायदि गैया बेबायदि मोगा मोगि जानो गोनां जादों आरो ट्रेननिफ्राय ओंखारबोनायाव गोबाङा माने नांगौ बायदि बास जेनाखि सार्भिस बेखौ मोननाय जायाखै बेफोर गासैखौबो सरजाबजोबनानै जोङो नोंथांमोननि खाथियाव निमाहा बियो आरो फैबाय थानाय समाव जोङो खौसेथि आरो जेनाखि जोंनि थांखि हारि लानानै बेखौ लानानै जोङो सिगां लांनांगोन दा दिनै बेखिनि बाथ्राखौनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो माननीय आफादगिरि मुख्य दिग्लाय बर' लोगो आफादगिरि मानगोनां धोरोम दावबायारि गुबुन दैदेनगिरि हारिमु आफादनि रिजनेल दैदेनगिरि माननीय बिथां आरो गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारी आरो बर' थुनलाइ आफादनि माननीय गाहाय नेहाथारि आफादगिरि गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो हरसे उन्दुनाय गैया
माने धोरोम दावबारि मानगोनां नोंथां बिथांमोना सेकेन्ड खेबबो उन्दुवाखै आं आधा घन्टाल' बिसिना लादोंमोन जोंबो उन्दुनो मोनाखै दाखालिनिफ्रायनो दा बेखायनो उन्दुनो मोनैया नोंथांमोनाबो उन्दुनो मोनाखै उन्दुनो मोनैया जोंबो उन्दुनो मोनाखै बियो जोंनि उन्दुनाया जोंनि थांखि नङा बेवहाय जोङो रंजानो फैनाया जोंनि थांखि नङा बेवहाय जोङो बेवहाय बेरायलाबायनाया जोंनि थांखि नङा प्रग्राम जोबखांनानै जिखिनि सम मोनो बेखौ नोंथांमोना जायगा बेरायगोन बा बहाबा थांगोन बेवहाय जोंहा जेबो बुंनो गोनां गैया नाथाय हाबाफारिसिम जाफुंहोनायनि बेलायाव जोङो जि दुखु खस्थ' जोङो मोनदों जोङो बेखौ हजम खालामनो जोङो जे जोंनि दानिफ्राय जे मावनो गोनां बेखौ जोङो आवगायलांनांगोन दा बेवहायनो आं नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों जे दा दसे उनाव ब्रेकफास्ट जासिगोन बेवहाय कन्टेस्ट खालामनो मोनगोन आरो सोरबा मोननाय नङा जेरैबायदि हयथ' जानो हागौ मानोना गोबां मानसि दङ गोबां मानसियाबो जोङो जे टारगेट लादोंमोन जे बर' हारिखौ अननो आरो मोजां मोनो आरो बेबायदि मोजां हाबाफारियाव बाहागो लानो बयबो हास्थायनो लुबैयो जिहेतु जे जोंनियाव सिट केपासिटि दङमोन ट्रेनाव जोंनियाव जेनाखि मेन रेजिस्टार जादोंमोन बिनि 35% बा 30% बेबायदि पेसेन्जारखौ बाहागो लागिरि बेवहाय बाहागो लानाय जादों दा बेवहाय जोङो सोरखौ जोङो लोगो आरो सोरखौ जोङो मा खालामदों जोङो फार्स्टआव गेजेरजोंबाबो जोङो ज' थांनोसै होननानै बेबायदियाव बेबायदि होंगो दोंगो जाबोदों दा बे मोजां मोनसे साइन बियो बेवहाय गेदेर हाबाफारि जादों हारि दानाय बेवहाय थाङोबा फार्स्टआव मोनखागोन बेखौ मिथिखानानै लोब फैनाया बेयो जोंनि मोनसे हारिनिनो खामानि मावसोमनो गोसो जानानै बियो मोनसे नेरसोन बेखौ पजिटिभ हिसाबै जोङो लानांगोन दा बेवहाय दा ब्रेकफास्ट खालामखांनायनि उनाव जोङो आरो गारि दसे थानायनि उनाव जोङो बेवहाय लान्च बा सानसुनि आदार जाखांनायनि उनाव जोङो गुबै हाबाफारि बे गुबै हाबाफारिया जोंना 9:30 आइजि साइ स्टेडियामाव जागोन आरो बे आइजि साइ स्टेडियामाव गेटनि जेनाखि हाबजेननायनि जेनाखि टाइम जेनाखि स्टार्ट बेखौ 3टा बाजिनिफ्राय हाबनो थाखाय होदों 3टा बाजिनिफ्राय नै बाहाय थानाय जेनाखि बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय बेवहाय ओंखाम जाखांनाय 1टा बाजिसोनिफ्रायनो बेवहाय बासआ बेवहाय रेडि जानानै थागोन आरो बे बासआ राउन्ड ट्रिप मारिगोन आरो बेबायदिनो जोङो नेनानै जोङो बै हाबाफारिसिम जोङो थांनांगोन दा बै हाबाफारियाव हाबनांगौनि थाखाय 7 नम्बर आरो 8 नम्बर जे 7 नम्बर आरो 8 नम्बर गेट बे गेटखौ भिआइपि आरो अल डेलिगेट्सनि थाखाय बेखौ थि खालामनाय जादों नोंथांमोना गोसोआवबा आइजि स्टेडियामाव बा गुबै हाबाफारियाव हाबनांगौनि गेट नम्बरा जाहैबाय 7 and 8 7 आरो 8 7 आरो 8 बेखौ गोसोआव ला नोंथांमोना आरो बे गेटजों भिआइपि आरो मा होनो जोंनि गासै डेलिगेट्स नोंथांमोना बाहागो लागोन दा बेवहाय हाबनांगौनि थाखाय जोङो बेवहाय दरजाया गेटआ बेवहाय मोनथाम मोनब्रै थागोन नाम्बारा 7 8 लाबो बिथांमोननि गिदिरथार गेट बिनि नाम्बारा आरो 7 आरो 8 दा बेवहाय जोङो फिसा फिसा स्केन खालामग्रा गेट थागोन बेवहाय भिआइपिनि थाखाय आलादा गेट जे भिआइपिनि थाखाय आलादा गेटआव जोंनि मिरुनि दैदेनगिरि सोमावसार बसुमतारी सलनजित नार्जारी सोमदोन ब्रह्म आरो जिल्लानि क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी चिरां जिल्लानि गाहाय नेहाथारि रेडियल नार्जारी बाक्सा जिल्लानि आफादगिरि उमेश दैमारी उदालगुरि जिल्लानि आफादगिरि कर्नलिस दैमारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बेवहाय थागोन आरो हिन्जावसा बिबानगिरिफोरबो थागोन दा बेखौ मा होननाय जादों जे जोंनि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि प्रफेसर जोंनि नेसनेलनि बागौ दैदेनगिरि बा साहित्यनि बागौ दैदेनगिरि जाय बिथांमोना भिआइपि बिथांमोना भिआइपि कार्ड इस्यु खालामनाय जादों बिथांमोनखौ जोङो जे भिआइपि एन्ट्रि जेनाखि मोनसे गेट बेजों बिथांमोनखौ सोनाय जागोन आरो भिआइपि सिटि जेनाखि मोनसे एरिया बिसोर बिथांमोनखौ थांहोनाय जागोन आरो बाखि जे जोंनि अल डेलिगेट्स बेवहायबो जोंनि मिरुनि दैदेनगिरि आरो जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंनि थिखानाय भलन्टियार्स जाय बिथांमोनखौ दसे उनाव जोंनि गासै भलन्टियार्सनि रिसार्च बा दैदेनगिरि निजोम बसुमतारी बिथाङा दायो भलन्टियार्सफोरखौ लानानै दसे सावरायगोन बिथांमोना थागोन बेवहाय हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हाबनाय हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आरो हौवाफोरनि थाखाय जेन्टसफोरनि थाखाय आलादा हाबनाय आलादा सेक्टि बियो जागोन दा बेवहाय गोसोआव लानो गोनां बाथ्राया जाहैबाय गोसोआव ला नोंथांमोना बेखौ जेन गोरोन्थि खालामनो नाङा
बेवहाय मा होनो मबाइल एन्ड वालेट मबाइल आरो फैसा लाग्रा फिसा बेग बेल' बेवहाय एलाउ जागोन जोंनि जेनाखि एयार बेग बा जोंनि स्लें बेग नोंथांमोननि हिन्जावसाफोरनि जिखिनि बेग बेखौ बेवहाय एलाउ खालामनाय जानाय नङा दा बेवहाय जोंनि भलन्टियार्स बा जों आं बिथांमोनखौ सोनो होननानै बुङोब्लाबो बिथांमोना सोनाय नङा मानो होनोबा बेवहाय बिथांमोननि दिल्ली पुलिसनि सिकिउरिटि एनएसनि सिकिउरिटि आरो गुबुन गुबुन बिथांमोननि सिकिउरिटि पार्सनफोर बेवहाय थागोन दा बेखायनो सोरबाफोरा बेखौ लांसनोब्लाबो बेवहाय मोनसे लक सिस्टेम थागोन बेवहाय नोंथांमोना लक खालामनानै टकेन मोनगोन नोंथांमोना बे टकेनखौ लानानै थांनांगोन आरो बे टकेनजों नोंथांमोननि बेगखौ रिटार्न बेक खालामनानै लानो हागोन नोंथांमोना दा बेनिफ्राय नोंथांमोना बे बेगखौ लानायानो मोजां बेवहाय थानाय जायगा बे थानाय जायगायाव सीसी केमेरा बेवहाय इनस्टल खालामनाय जादों आरो बेवहाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय बड'लेण्ड सिकिउरिटि मानगोनां बिथांमोनखौ लानानै फैनाय जादों बिथांमोना बेवहाय 24 आवार्स बिथांमोननि जेनाखि डिउटि बेखौ बेवहाय होनाय जादों आरो बेवहाय जोंनि एबसुनि बा जोंनि गुबुन गुबुन भलन्टियार्स बिथांमोनाबो बेवहाय थाबाय थागोन जेन बेवहायबो जों लानाय नोंथांमोननि बेग एन्ड बेगेजआ जेन जेबो बेवहाय गोमाया बेवहाय जेन नस्थ' जाया जेन बियो जोंनि जायगाया बेवहाय सेफ जायो बेखौ जोंनि बड'लेण्ड सिकिउरिटि डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय बिथांमोनाबो जेन बे बाथ्राखौहाय गोसोआव लानानै बेखौ नोंथांमोननि डिसिप्लिन बायदि नोंथांमोननि मा नोंथांमोननि प्रट'कल दङ बेजों नोंथांमोना बेखौ माने डिउटिखौ मेनटेन खालामबानो जाबाय आं बिथांमोनखौ आङो खावलायबाय बिथांमोननि इनचार्ज दङ बिथांमोननि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर दङ टटेल 10+1 बिथांमोननि इनचार्ज नङा होनबा आरो गुबुन गुबुन हिन्जावसा आरो हौवासा बिथांमोननि दङ आरो दा बे बाथ्राखौहाय गोसोआव लानांगोन दा बेवहाय आरो मोनसे बाथ्रा आरो नोंथांमोना जुदि रुमाल लायोब्ला नोंथांमोनहा only white rumal only white hankiयाल' बेवहाय एलाउ जागोन रुमाल लायोबा नोङो हगारनो थाखाय बेवहाय गुफुर रुमालखौ बेवहाय एलाउ खालामदों बेखायनो जे गावन जाया लाखिजाया बेखौ जों खालामनाया गोनां बेखौहाय बोरै मोननो होननानै जुथा सिङाव लायोबा बेखौबो नागिरो बेग सिङाव लायोबा बेखौबो नागिरगोन बेग सिङाव लायोबा बहुत माने स्ट्रिक्ट दा बेखायनो नोंनि माने जिखिनि माने स्टाफ बा नोंनि जेनाखि आइटेम्स बेफोर बुस्थुआ जेन नस्थ' जाया बेनि थाखाय बेखौ जों खालामनाया मोजां जागोन आङो गुरै खावलायबाय आरो बेवहाय आरो नोंथांमोन मोनसे फोरमायनाय जे बै जायगाया 5000नि केपासिटिनि बियो मोनसे हल नाथाय जे स्पेस आरो डाइस खालामबाय जितु बियो मोनसे सार्केल बे मोनसे बेंखननाय बियो मोनसे हल आरो दा स्पेस बानायदों ओरै मोखांजों ओरैनि एरियानि बेक साइड बेवहाय माने जिरायग्रा जिखिनि मोनसे चेयार माने फिटिं खालामनानै दङमोन जे दंखायो बियो बेवहाय जिरायनो मोननाय नङा दा बेनि थाखाय 5000 जायाब्ला बेवहाय जुदि 4500 जायोब्ला 1000 मानसिया बाहेरायाव जिरायनानै नायनो हानाय बेवहाय डिजिटेल मोनसे डिसप्ले लाइट मोनसे डिसप्ले जे डिसप्लेयाव जोङो गासै बाथ्राफोरखौ नुगोन आरो लाइट बेबायदि मोनसे मा होनदों बेवहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो लाइट बे प्रग्रामाव थागोन मानोना नोंथांमोन दा बेखायनो सिङाव हाबनो मोनैयाबो बाहेरायावबो नायनो थाखाय बेबायदि सुजुग आरो खाबुखौ बेवहाय खालामनाय जादों दा बेवहायनो जोंनि गेटआ गोसोआव ला 3टायाव खुलिगोन आरो बेवहाय गोसोम रुमाल बा गोसोम जि पास्राखौ होनो नागिराखै मिथिबायना दा बेखौ आं बुंनो नागिराखै जायखिया नोंथांमोना बेखौ लांनो नाङा आङो गुरै खावलायबाय आरो बेवहाय बेग लांनो नाङा आरो गुबुन गुबुन लेपटप गुबुन गुबुन बायदि मैया बेखौ लाङोब्लाबो नोंथांमोना सोनो मोननाय नङा आं बेखिनि बाथ्राफोरखौ आङो बुंबाय आरो मोनसे खोथाबाव गोनांथार बे गोनांथार खामानिया जाहैबाय साफ्रोमबो बे स्टेडियामाव थांगोना आइडि श' खालामनांगोन पान कार्ड आधार कार्ड भटार कार्ड जिखुनु आइडि जे आइडिखौ बिथांमोना स्केन खालामगोन
आईडीखौ स्केन खालामगोन बिथांमोननि भलन्टियारा आईडीखौ स्केन खालामजोबनो हानाय नङा बेनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो गेटआव जोंनि एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो दायित्व होगोन बिथांमोना बै बिथांमोननि सिकिउरिटिजों कर्डिनेट खालामनानै नोंथांमोननि आईडीखौ केमेराजों फट' खेबनानै लाखिगोन बेनो स्केन जागोन आरो जों बिथांमोननो गथायगोन बेखौ जोङो केम स्केनजों खालामनो हायो सिरियालि आं दिनै खावलायबाय जायफोर माने दायित्व मोनदों बियो थांबाय थागोन आरो गुबुन फाइल बेबायदि खालामबानो जाबाय केम स्केननि बिबानगिरिफ्रा रोंखायो अब्ला बेखौ पिडिएफ खालामनायाव जेबो प्रब्लेम जानाय नङा केम स्केन जोङो 1 2 3 4 बेबायदि थांबाय थाया पेजआ बेबायदि थांबाय नेक्स्ट बेखौ नों एक पेज खालामलांबाय थाबानो जाबाय बेखौ नोंथांमोना गोसोआवला बेखायनो सोरबाफोर बेवहाय गैजोबै बबेबा हटेलाव दङ बबेबा धर्मशालायाव दङ बबेबा गेस्ट हाउसआव दङ नोंथांमोना फोरमायहर उइदाउट आईडी रावबो बेवहाय हाबनो मोननाय नङा बे हाबाफारिखौ नायनो गोजाननिफ्राय फैबाय खस्थ' मोनबाय बे हाबाफारियाव जुदि हाबनो मोनाब्ला आईडी लानायनि थाखाय बे जोंनि थाखाय नोंथांनि थाखाय माने खाबु खोमानानै लानाय जागोन जों बेखौ रावबो खालामा आङो नोंथांमोना फोरमायबाय फिन खेबसेबाव नोंथांमोना आङो खावलायबावनो लुबैदों बेवहाय साफ्रोमबोनि हाबग्राखौ चेकिं खालामनाय जागोन आरो हिनजावसाफोरनि भलन्टियारजों दोनफागोन लिस्ट आउट खालामबाय बिथांमोना हिनजावसाफोरखौ चेकिं खालामनायाव सिकिउरिटि पार्सनेल जा दङ बिथांमोनजों मदद खालामगोन आरो जोंनि हौवासाफोरा बिथांमोनजों मदद खालामगोन आरो बेवहाय मबाइल आरो वालेट बेखौल' एलाउ खालामगोन बेवहाय माने मा होनो गिदिर बेग लांनो मोननाय नङा आरो गोसोआव बेवहाय नोंथांमोना दै बथल लांनो मोननाय नङा कल्ड्रिंक्स बायदि मैया जुसनि माने बथल नोंथांमोना लांनो मोननाय नङा लाङोब्ला गावजों गाव थाजोबगोन बे खोथाखौ आं बुंबाय आरो बेवहायनो लांनो मोनैनि थाखाय गावखौ गाहरोबाबो जारला जागोन नङाब्ला इन्डिसिप्लिन जागोन बेखौ आङो गुरै खावलायबाय आरोबाव फिन माने मिथिबावनो मोनदों गोसोम रुमाल नोंथांमोना बेखौ बाहायनो मोननाय नङा गेटआ 3टायाव अपेन जागोन आरो नैबे जायगानिफ्राय ओंखाम जाखांनानै 1 बाजिनिफ्राय गारिया बेवहाय पार्किं जागोन बेवहाय जोङो राउन्ड बेवहाय बारायनायनि गेजेरजों सहैनायनि खामानिखौ जों खालामगोन आरोबाव जोंनि जिखिनि भलन्टियारफ्राबो आरो सिङाव हाबजोबनो मोनै डेलिगेट बाहागो लागोन बिथांमोना बाहेरायाव डिसप्ले फिट खालामनानै जोङो बेवहाय बाहागो लागोन आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो बुंबाय आरो आइडिया बेवहाय मास्ट थागोन बेखौ लाथारनांगोन आदारवाइज नोंथांमोना हाबनो हानाय नङा आरो जोंनि भलन्टियार बिथांमोनहा बिथांमोननि माने भलन्टियारखौ सिकिउरिटि गार्डजों लोगोसे नोंथांमोननि आइडिखौ स्केन खालामगोन बा केमेराजों खेबनानै लागोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय घरिया थांगोन आरो नोंथांमोना हाबनायाव जे नोंथांमोना बयबो डिसिप्लिनै हाबनानै बेखौ बाहागो लाहैबानो जाबाय दहाय फोरमायनाय बायदि आरो बेवहाय गासैबो सहैजोबाब्लाबो जोंनि ब्रेकफास्टिंआ 11 बाजियाव जागोन बेवहाय जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि माखासे जों बै स्टेडियामसिम थांनानै जों ब्रेकफास्टिं 11 बाजियाव जानो गोनां बेवहाय माने जों बाहागो लाहैयो बेनि थाखाय जोङो फार्स्ट सार्भिस बेबायदि होननानै जोङो सानाखिसै दा बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरिफोर जों नोंथांमोना बेखौ एसे एफर्ट खालामनानै जों बाहागो लाहैयो ब्रेकफास्टिंआव जे माने खम मानसिजों जों खालामनो गोनां जाया आं जिल्लानि दैदेनगिरि बा आनसलिकनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायबाय बा गुबुन गुबुन माने पार्टी दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायबाय गोबांथार बाथ्रा बुंनो लुबैयाखै जागोन ना मोनसे स्ल'गान होनोसै आरो बेखौ सिङाव जोङो लायो बे स्ल'गानखौबो जोङो होगोन आरो बेबो बै सिगांनिफ्राय जोङो बेखौ होनाय नङा बैनिफ्रायसो होगोन बेखौ खालामदों ओरै बेवहाय जोङो मानगेरेट जे बाहायालासे बिथांनि मुंखौ जोङो मान होनानै गाबज्रिनानै जोङो होसिख्रावगोन डेमो होनोसै डेमो होनोब्ला जों होनोसै जोङो नाम लागोन आखाइ खबनानै बेखौ जोङो खालामगोन बेवहाय मोदी
महराव बयबो बाहागो लानानै मावहैयो हाबफैबानो जेब्ला हराव हाबफैगोन मुलिया बेवहाय जों साफ्रोमबो गेलेगिरिफ्रा गसंनानै जोङो बिदिनो